दिनै टुक्राझारनि बाप्टिस्ट चार्च बेनि सिङावहाय मोनसे कमिउनिटि हल बेनि अन्थाइ खाम्फा गायसननायनि हाबाफारि आरो बे कमिउनिटि हलखौ जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय मानगोनां प्रमद बर' बिथाङा अनसुंथाइ हरनाय जादों आरो बेनिनो जि हाबाफारि जों दिनै मावफुंनाय जाबाय आरो बे हाबाफारियाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा फैनांगौमोन नाथाय चिफ मिनिस्टार बिथाङा जोंनि क'क्राझाराव फैनायलाय टाइमखौ सोलाय सोल' खालामनानै जों दिनै आंजों लोगोसे जोंनि मानगोनां इएम रन्जित बसुमतारी आरो मानगोनां जोंहा सायखं बसुमतारी जोंनि MCLA जों साथामजों लोगो नांनानै बे हाबाफारिखौ जों मावफुंदों आरो बेवहाय फैनानै जोङो अन्थाइ खाम्फाखौ गायसनबाय बेयो गासैहाय 145 लाखसनि मोनसे प्रजेक्ट जागोन आरो आं मिजिंथिदों बे प्रजेक्टनि गेजेरजों नैबे ओनसोलावहाय जि कमिउनिटि सेन्टारनि जे मोनसे अभाबमोन बेयो पुरन जागोन आरो खामानि मावनायाव खोब मोजां मोनसे थासारि फैसिगोन जोंनि मानगोनां चार्चनि दैदेनगिरिफोर ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनिसिम आं गाहाम हामलायनाय बावदों बिटिसि सरकारनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनाय आङो फोसावबाय आरो फैबाय थानाय समावहाय जोंनि ओनसोलाव नैबे हाबाफारिनि गेजेरजों गोजोन थासारि आरो सुबुंनि खामानि मावनाया मोजाङै जाफुंलांगोन होननानै आं मिजिंथियो আমাৰ টুক্ৰাঝাৰত বাপ্টিষ্ট চাৰ্চৰ যিটো কম্পাউণ্ড ইয়াত এটা বিটিচি চৰকাৰৰ তৰফৰ পৰা 145 লাখ টকাৰ এটা কমিউনিটি চেণ্টাৰ বনোৱাৰ কাৰণে চেংচন দিয়া হৈছিলে ইয়াৰে এটা আধাৰশিলা যিটো স্থাপন কৰাৰ কাৰ্যসূচী আজি আমি পালন কৰিলোঁ আৰু মই আশা কৰিছোঁ এই কমিউনিটি চেণ্টাৰৰ দ্বাৰাই অঞ্চলৰ এটা পুৰণীয় এটা যিটো বিচাৰা আছিল যে এটা পূৰণ কৰিব আৰু অঞ্চলৰ বিভিন্ন ৰাজহুৱা কাম কাজ কৰাৰ কাৰণে মেল মিটিং পাতিবৰ কাৰণে কিবা এটা আলোচনা কৰিবৰ কাৰণে যিটো অভাৱ আছিল সেইটো পূৰণ হ'ব আৰু ৰাইজৰ এটা ভাল এটা পৰিৱেশ ইয়াত আহিব আৰু আমি জানো যে টুক্ৰাঝাৰ বাপ্টিষ্ট চাৰ্চৰ দ্বাৰাই এই অঞ্চলত যথেষ্ট ছ'চিঅ' ইকনমিক ডেভেলপমেণ্টৰ কাম কৰি আছে এডুকেশ্যনেল ডেভেলপমেণ্টৰ কাম কৰি আছে অঞ্চলৰ যথেষ্ট উন্নতি হ'ব আৰু তেওঁলোকৰ যিটো আশা আকাংক্ষা পূৰণ হ'ব